हाय लोगोफोर जोंनि सिक्रि ब्लगाव गासिखौबो खनसे बरायलायबाय ओमफ्राय जोङो दा माने अखा बोथोरनि अखा हाबाय दङ फुजायावबो थांनो मोनला ओमफ्राय जोङो माबा नै आटाजोंनो पलरि बानायनायनानै जानो नागिरदों दिनै अखा बोथोरनि जानो लुगैदों गुदुं गुदुंनो थान्दा नालाय ओमफ्राय केमेराया मावदों ओमफ्राय दा जोङो थांगासिनो आरो न'आव नोंसानियाव थांगासिनो दं दा खोन्थिनोसै जोङो माबायदि बानायगोन नायलांबाय थालायदो जोंनि भिडिअखौ केमेराया मावदोलै अयथासार नै लोगोफोर मा होनो दिनै सुर्य ग्रहण नामा दिवालीनि उनाव ओमफ्राय नै जाहैबाय थुलुंसि मोनसे लानो होदो जोंखौ लानांगोनो माबा ओमफ्राय दा जोंखौ लाफ्लानोसै आरोना फुजाना लाफ्ला नायनोसै जोंबो ओमफ्राय संग्रोनोसै जों बेखौ लानानै होनबा सुरु खालामसै ना संनायखौ ओमफ्राय आङो दा नै मा होनो पलरिजों जानो माने बेखौ साटनि बानायनो नागिरदों आरोना ओमफ्राय हाइजें गैया जाहैबाय दा हाइजें थानायनि बार एसे मोदोमसिनगौमोन ओमफ्राय दा बेखिनिखौनो आङो देना लाग्रोनोसै नै दाना लोगोफोर जोङो आलु आटा होनानै लगाय खाजोबना लाबाय आरोना ओमफ्राय नोरसिं आलुखौ फार्स्टआवनो जों रुनानै लाग्रोदो बेनि उनाव ओमफ्राय दा जोङो बिदि लगायजोब्बाय ओमफ्राय नै नोरसिं बिलाइयाबो जों होखाजोबनानै मिक्स खालामजोबखाबाय आरोना ओमफ्राय डाइरेक्ट एवखानोसैल' नै आंबो इखिजा साटनि बानायनो देफ्लेगासिनो आरो नै इखिजा साहा फुदुंबाय दं नै लोगोफोर ओमफ्राय जोङो सानबाय आरोना इखौलाय मानो साटनि जालायबाय थानो डाइरेक्ट इयावनो होखाजोबनानै जानोसै होनना दिनै माने ओरैबायदि आथुरबो जाबाय सुर्य ग्रहण बेनिफ्राय आरो संनो खावनो मोना ना मा होनो ओमफ्राय जों आरो मिथियामोन दहायसो मिथिबाय ओमफ्राय नै दा जों आथुर बानायबाय आरो होजोबदो इखौ मानो ओमफ्राय नैखिजा आङो साहा फुदुंबाय दं आं बेखौ देना होबायनो ओमफ्राय दा जोङो मावनानै मावसिन जानोसै बेसेबा कारा जाबाय आरोना चेलेन्जसो जाबाय दा जोंजों माने टाइमा बारग'लांगासिनो ओमफ्राय जों आरो मावख'नो हाया मावदो मा आलु खम जागोन थाइथामल' होदोंमोन आंनियाव साखिनायनो र' साखौ माबायदि जादों सापात नाङाखै हैनांदो सापात नाङाखैलाय नांदो संना लोगोफोर साहा फुदुंनाया खर'सो फुदुंबावदो जों गेस गैयालै गेस गैया ओंखायनो जों मावदो आरो बेफोरावनो जायोलै जोंनिया मोनबानो जाबाय आरो माथो साखिगासिनो जाबाय सिनिया नांखाबाय सापात होलायबावनांगोनलाय नांदोब्रा नों सापाता सापात होना होबावबाय आङो दा इयानि गोसो मुथैनो होथारबाय आं बेसे मा जायो आं सापात फरासो मोजां मोनाखै नुयो आं होबावबाय आरो एसे होना होबावबाय ओमफ्राय दिनै आथुर जाबाय दं बेसेबा मा जागोन दा जों बानायखांनो हागोन ना हाया 4टानि सिगां बानायजोबनांगोन आरोना जों बेफोरखौ माने चेलेन्जसो जाबाय आरो जोंनि थाखाय दा नायनोसै मा जायो साया जाबायानो ओमफ्राय दा बेखौ जानना होनोसै थाबनो दे फैदो दे थिखांदो माबाया साराया बेखौ दोनथ'दो इयाव दा गुदुं खालामगोन लोंलागोबा दाखिनिया बोखारदो सिदा बहाय खायथासो जाना दं साराया जाबाय दे जों एवग्रोनोसै ना नोंसोरनो दसेनि उनाव खोन्थिनोसै जों बोरै बेसा इनो बेसखौनो होआखै जाला इयाव मिथिनि दहायनिफ्रायनो ओमफ्राय आं माबोरै हाबावनांगौ जाखो दा हर आं हानि दे माब्रै साराय दंगौ मानि दे माब्रै हाना हो र'लै नैलाय इसिं रखम हादोसं एसे दोनना लालायबाय आरो एसे खावब्रै खालामलै खावब्रै खालामना हा दे इ मानसियासो एख' बसन्थ' जाथाराहाय माबा मोनसे मावनो आं जाया नों जाया साराया इखैजा साया बैखैजा नै आलायसिलाय इसुङाबो बोरैबासो मिमब्रांब्रां आथुर बुथुर मा बखिगासिनो साराया इनो थावा इनोखिजा इनो फाल्थां होनलाबाय इयो दं
फिसानिखौ नुवाखै नोङो इयो हानिया इखौ नुयो अ गिदिर बुस्थु जाला आं मा जागोन दा ओमफ्राय मा जाबावगोन ना खारदै होनानै नोंखौ दानो सुनांसिगोन आरो इखौ सुनालायनि आं सुनालाय ओमफ्राय नै लोगोफोर मा थुख्लुख्लु एसे फिसायाव दोनदों ओमफ्राय नैखिसो आङो नैखौसो सानथारदो नायनाय सोर सिनायगोन दिसुं आं नैखौसो इखौसो बायदि मोनथारदो थाव ओमफ्राय आं इखौ हानहरना होना होबाय नै सुना लायफिननांबाय आं दा दुंखानाय जालालै दुंबायना नै फेना माबा जुबाखै सं एसे नांबावगोन खोमा माखि नै दहन गोनांगोन बे आखाइ थेबगोन दा थाव बेरलाबाय थावानो दुङाखैमोन खोमा इयावनो होना होबाय एबार एसे माबा जाबावनांगौ खोमालै दै मा जाखादों माया बेयो दै जाबावनांगोन ना माबा जागोन खोमा मालाय बेसनजोंसो एवो जोंहा आटासो दिनै फार्स्ट टाइम जाबानो जों लुबैनायावलाय मा इलाय आटा बुटा मोनजाबानो जाबाय आरो रावबो बायना होफैयाना दा जोंनो आटा बुटा मावना जाबाय आरो जों सगाबो गोजान जाखांनानै जाहैनोबो दिनै गामियानो हाबखन जायगायावसो दं जोंनिया खामखांथ' रोङाबा नै माबादो नै गादो सं मोजाङैनो फिसा होआब' बारा गिदिर होनाङा एसे दै होबावनो खोमा ना फिस्ला जानो होनोबा हो गिदिर जादों सं गिदिर जादों अरा बारा जाबाय नामा खामदो सं खामखागोन इयो मैदा नालाय आटा नालाय मैदासो होफ्लांबाय दं आंहाबो खामबाय बायो दा एसे एसे बोखांदो माबा लाबासै जोङो कागज लानायबा मोजां जागौमोन होनबा थावा सोबखांजोबगौमोन मालाय थाव होथारबाय सं बिसोरो एसे ये आबो सिमांनि थुख्लुख्लुआ दे होदो फिसा थारनांगौ सालुनाय लानायावलाय आबायनो जानोबा मोननै पलरि बानायदोंमोन जों मालुरि पलरि जायाखै जायाखै नामा जानाय नायनाय आलुजोंसो बानायदों आलुजों आटाजों लगायनाय ओइ साया बाङायल' जाबाय सं जागोन दे बोरमासो मेदाम फैनो नागिरनायालाय फैयासै बाङायल' दोनखागोन ना जाथिला बे हांगारबाय नोंनावहाय आंखौ लोंदो गाइखेर दंहैयो थबसे नोंसोर फाननाया लोंखो गोथाव जादों एसे सातनि जागोन जागोन लाखाबायानो दं आङो आंसो लोंग्रोबाय नै साखो लों लाखाबाय ओरैनो लाबाय दंखायो साया फुलुरिया जाबाय जोंना नै सायाबो एसेल' गोथाव मोनाबिलिनि लालाय जब' जुबदो मिसा फुदुंनानै ओमफ्राय नैनाथ' गैथारानो नै ज' लाजोबदो साखौनो नों सामसै आरो गुदुं गोथाव जादों जाना गोथाव जादा गोथाव जादों गोथाव माबायदि बानायदो नों आं दिनैसो जाफेरदों आंबो आटानि बानायनानै नै आलासि फैदो आलासि जोंनाव आलासि फैदो जानो फैदो ओमफ्राय नै सायायैना साखौनो लोंजोबनानै खिथि मानसिखौ खिथि मेदाम सोरबा इयो सिनायदोना लोगोफोर सिनायखायो खोमा सोंनिखौलाय लायनो मोनलायदो मालाय जादो जानाय जानाय बायदि जानाय गोथाव ना थावा आलुसो बानायदो
लोंगोना लोङा होनफ्लानाय बायदि नुथारदों होननायाखै गोथार लोंमारदो जागोन गगा मोननाथ' दे जा होमबा थांमारा जों होमबा आलासिखौबो जोङो जाहोबाय आरोना एसे ओमफ्राय केमेरा हमनो होदों जों आलासिखौनो आलासिनि केमेरा हमनो दा जोङो मा होनो भिडिअखौ फोजोबनोसै आरोना बेखिनियावनो बेखौ जोङो जानोसै ओमफ्राय खावसे दंबावो बेखौ एसे साइड खालामना दोनसै ओमफ्राय जिखिनि जानो हायो जों जागोन ओमफ्राय जाखांनानैसो बेलेगनो हरगोन जोङो माने आलासि दंबावो आरो एसे दोनगोन होमबा दिनैनि भिडिअखौ जों बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना ओमफ्राय जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बाय बाय